guys, good morning. Hi guys. Ayo, berapa cinta dulu. Biarlah biar cekali. Alas baik. Manu, ayo buka dalam bukan wajib tadi juga. Alah, lipstiknya berapa cinta. Saya sudah berana lagi per. Dia lipstik labang anak bara. Berai zeng tangsir nih deh. Video ko na ini Bye bye. Kailan mo naman sa bye. Oमफ्राय जोंखौ बोरै नुदों कमेन्ट खालामदो नै गुवाहाटीयाव जोङो इयो माबा दबायाबो बिरखाबाय दिनै एसे माबाजों दख'ना दङ दख'ना गानदो आरोना खालि इउनिफर्मल' स्राब कालारल' मबाइलाव बारा मोजां नुवाखै खिन्थु रियेलाव साबसिन नुदों नंगौ गाखोनोसै दे होमबा जों थांबाय थानि नोंसोरबो नायलांबाय थादो मोसानायफोरखौ नुगोन एबार दे There was your disorder. Moi, down, sanjeevani hospital, staff of honor, Amabedo Gantu, Governor. Hospital, Amar, Director CMD sir, our Director Medical Director sir, public hosting. And respected Chorovibato, Isani ma'am, Photography sir, Abhishek sir, please come. मोसाखांबाय आरो मोसाखांबाय ओमफ्राय नै मोनामाल फट' लागासिनो आंखौ जोंनियाव गोसोमसो नुयोना आया सोलायलायो भिडिअ लासोदों हाय होन हिरो ना आंखौ लाना जल्दि Jamin vai pala. Waktu malas. Gusan mereka ada. Gusan mereka ada dulu. Udah. Film ka driver. Bisa kan? Vaksin kemana itu nih ke sini pak? मिथिया इखौ बोखारबानो जायोसैमोन माने अडिट'रियामाव हाबफैदो आरोना जोङो ओमफ्राय नायनो माने नै डेक'रेसनखौ एसे नायना लादो लोगोफोर ओरै स्राय दिन्थिना होनोसै आं ओरैहाय इश माने माबाया लाइटआ साजियाखै आरोना स्रां स्रां मोजां नुवाखै
लाइटआ साजियाखै आरोना एसे मोखांथिबा साफा नुदों ओमफ्राय उनथिंबा बारा मोजां नुवाखै आरोना दिनै बर' सिख्ला जाबाय जोङो दा मोनायाव नायदो आरो ट्रां आखाइया साबायलै नै आखाइया मबाइल हमबा मादि टेपल थांलायो नै सासेया ट्रेडिं खालामदों लोगोफोर दा हराव देलायनो थाखाय खालामबाय आं खालामो आं मानोना खालामफेराखै